खुलुमबाय लोगोफोर गोदान बोसोर बैसागुनि नोंथांमोन गासैखौबो बे आंनि टेगारनाय स्टुडिअ चेनेलाव गासैखौबो दिनै आंनि अननाय आरो मोजां मोननायजों लोगोसे खुलुमनाय जासिहरबाय। दिनै आङो जोबोर खुसि मानोना नोंथांमोननि अननाय आरो मोजां मोननानै बे आंनि टेगारनाय स्टुडिअ YouTube चेनेलाव दिनै आंनि जा साबस्क्राइबारा 9000 नि बारा दिनै साबस्क्राइबार जानो हमबाय। बेनि थाखाय आं दिनै जोबोर खुसि। दायो आङो नोंथांमोननो मान होननानै अननाय जासिहरबावनो दायो बैसागुनि समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननि सेराव गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दायो नैबे रंजानाय बैसागु समाव नोंथांमोना गासैबो जयै रंजाबानो जाबाय। आं बे चेनेलाव गावनि जा भिडिअ खालामनानै नोंथांमोननो देखायनो हायाखै। बेनि थाखाय नोंथांमोना आंखौ जाहाथे निमाहा होयो। मानोना आङो दायो बे चेनेलाव जा गोदान बर' मेथाइ बा गोदान संफोर फैयो बे संफोरखौ आङो जा सिंगारफोरनाव पारमिसन लानानै आपल'ड खालामनाय जायो। बे समफोरखौ नोंथांमोना नायनानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायनि थाखाय आङो नोंथांनिसिम साबायखर बावो। आरो दायो आङो गाव भिडिअ खालामगोन ना बेबायदि संफोरखौ आपल'ड खालामबाय थागोन बेनि सोमोन्दै आङो दा सानगासिनो। नोंथांमोननि सेराव आङो फिन मोनसे भिडिअ खालामगोन जे आङो बेफोरबायदि संखौ आपल'ड खालामबाय थागोन ना निजायै भिडिअ खालामनानै आपल'ड खालामगोन बेनि सोमोन्दै आङो साननैसो थानानै नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। दायो आङो नैबे समाव बेखौनो खावलायो जे दिनै आंनि साबस्क्राइबारा 9000 निबो बारा साबस्क्राइबार मोनबाय। बे गासैबो नोंथांमोननि अननाय आरो मोजां मोननायनि सायावसो। बेनि थाखाय आङो जोबोर खुसि दिनै। दिनै आंनि चेनेला मनेटाइजेसन जायाखै। दायो आङो जेबो नङा, मनेटाइजेसन जानाय जायै बे उननि बाथ्रा। थेवबो आङो नोंथांमोननि सिगाङाव सानगासिनो जे आङो संफोरखौ आपल'ड खालामगोन ना आङो निजायै भिडिअ माबा मोनसे भिडिअ लानानै भिडिअखौ खालामगोन बेनि सोमोन्दै आङो दायो सानगासिनो। दिनै बेखिनिखौनो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअनि गेजेरजों फोरमायनाय जाबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां नांदोंब्ला लाइकल' खालाम आरो लोगोसे माबाफोर बुंनांगौ दङब्ला कमेन्टआव बुंहरबानो जाबाय। आङो नोंथांमोननि कमेन्टखौ रिप्लाय होनो नाजागोन। बैसागुनि गासैबो रंजालायदो मोजाङै मोजां। दायो बेखिनियानो। थेंक इउ, खुलुमबाय लोगोफोर, बाय बाय।